आं सिनिफारा खुलसि दैसायावहाय दंफायो, अन्थाइ कम्पानियावहाय। नै बिसोरो सान्दुंबाबो अखाबाबो मावनानै जागासिनो दं। बिसोरनि आखाइ आथें मोदोम जामख'लांजोब्बाय। गोदो बिसोरनि सेहेरायाहाय मार्बल बादिमोन, दा गैला, जामख'लांजोब्बाय बेस्रा। मावाबानो मोनजाया। नै अन्थाइ कम्पानियावहाय आं बालि कम्पानियावहाय दंफायो, जायखौनोखि अन्थाइ गैयाब्लानो फाखा जाया, बालि गैयाबानो प्लास्टार जाया, बे कम्पानियावहाय दंफायो आं। नै बिसोरखौहाय आं दसे उनाव खाथियाव खिथिनाय जासिगोन। नोंथांमोना नुयोब्ला बिसोर सानैनि सेहेरा एबा महरखौ नायनानै लाइक बा शेयार खालाय हाजासे। नै बिथांमोना सरखारनिफ्रायबो अनसुंथाइ मोना, खाथिनि गिदिर गोलाव मानसियाबो बिसोरखौहाय अना। नै बिसोरनि मुङा ना मावा गांजेमा, जायखौनोखि बिसोरनि सेहेरा रानख्रेब लांजोबदों। गोदो बिसोरनि सेहेराया सिख्लावहाय हेमा मालि सिरिदेबि फात्था मोनखायामोन। नै दा बिसोरनि सेहेराया रानख्रेब लांजोब्बाय, अयथासार जाजोब्बाय। बेखायनो नोंथांमोना अन्नानै बिसोरनि भिडिअखौ नायदोंब्ला शेयार साबस्क्राइब खालाय। नै बेसां रानख्रेबलांबाय, सान्दुं अखाबाबो मावनानै जायो बिथांमोना। दा आङो बिसोरनि सेहेराखौ खाथियाव एसे देखायनाय जासिगोन रायजोफोर। नै ना मावा गांजेमा एसे एसे नायसाय, नै बेसां गाज्रि नुबाय, गोदो सिख्लायाव जि समायनामोन। Thank you दै बायदेवफोर, thank you thank you. हाय होनहर रायजोफोरखौ, हाय हाय होन।